खुलुमबाय एन जॉनसन स्टूडियो दं आं सनत नार्जारी दिनै नोंथांमोननि थाखाय मोननैसो भिडिअ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो जायफ्रानाखि दासिमावबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जायफोरनाखि साबस्क्राइब खालामनानै लाबाय बिथांमोन साफ्रोमबो बिसोरो गोबां बिथांमोननि न'खराव बोरखौ होदों आं बेखौ आसा खालामदों बिदिब्ला फै दिनैनि रादाबफोराव मा दङ नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफादो। दिनैनि सेथि रादाबाव दङ बि.पि.एफनि लाइमोन गांखंनि नेहाथारि श्री कास्टम बसुमतारिया चिरांनि सिङाव थानाय बेंटल प्राइमारियाव मोनसे इलेक्सन फोसावनाय मेलाव बाहागो लानानै इउ.पि.पि.एल राजखान्थि दोलोनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंदों दि दरं उदालगुरि आरो 1 नं क'क्राझार समस्तिनि साफ्रोम रायजो राजाफोरा बि.पि.एफनो भट होनांगौ, इउ.पि.पि.एलनो भट होनो नाङा। मानोना इउ.पि.पि.एलहा जेबो आजेन्डा गैया। बिसोरो 4 बोसोराव सासेबो लाइमोनफोरनो साख्रि होनो हायासै। बि.पि.एफआ गोबां जौगानायनि खामानिफोर मावबाय आरो फैबाय थानाय एम.पि. इलेक्सनाव देरहायोब्ला बिनिख्रुइ गोबांसिन जौगानायनि खामानि मावलांगोन होननानै बि.पि.एफनि बिजाथिया गासैयावबो आखा-फाखा हिन्दी, इंलिश राव रायनो हायो। बेखायनो बि.पि.एफनो भट होनांगौ होननानै बिथाङा बुङो। लोगोसे बिथांमोननि नुजाथिनायाव इउ.पि.पि.एलनि सा 65 जन सुबुंफ्रा बि.पि.एफआव जइन जायो। दिनै जोङो बेंटल प्राइमारि जोंनि बि.पि.एफनि नाजानायाव गासै इउ.पि.पि.एल पार्टिनिफ्राय 65 जन इउ.पि.पि.एलनि वार्कार बिथांमोनहा जोंनि बि.पि.एफ दोलोआव जइनिं जादों आरो बिथांमोनखौ जों साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय आरो देग्लाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों खावलायनो थाङो फैबाय थानाय एम.पि. इलेक्सनाव जे साफ्रोमबो बि.टि.सि.नि रायजो राजा क'क्राझार लकसभा गोलैनाय आरो दरं उदालगुरिनि रायजो राजा जाय बिथांमोनहा बि.टि.सि.नि बिथांमोनखौ साफ्रोमबो खावलायनो सानो जे जोंनि देग्लाय बि.पि.एफ दोलोआव जाहाथे भट होनो नांगौ। मानो होनोब्ला इउ.पि.पि.एलआव होनो नाङा, ट्रेक्टराव होनो नाङा। मानो होनो नाङा होनदों? दिनै जों बि.पि.एफ दोलोआ भट बिदों खामानि मावनायनि थाखाय। जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गोबां सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होदों, गोबां 10टा साब डिभिसन बानायदों, अफिस बानायदों, इउनिभार्सिटि बानायदों, CIT बानायदों, इन्जिनियारिं कलेज बानायदों, दालां बानायदों, हाग्रामा ब्रिज बानायदों, साब डिभिसन बानायदों, गुबुन गुबुन जायगायाव बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों आरो बि.टि.सि.खौ बिथांमोना सोरजिदों, बर' भाषाखौ 8 सिडुलाव रिकगनाइज खालामदों। बिनि थाखाय बि.पि.एफआ खामानि मावदों आरो फैबाय थानाय समाव एम.पि. देरहायोब्ला बिनिफ्राय आरो साबसिन खामानि मावबावगोन। जोंनि ओनसोलाव गोबां जेंना दङ। दा इउ.पि.पि.एलनो भट होनो नाङा, ट्रेक्टराव भट होनो नाङा। मानोना बिथांमोना बे 4 बोसोराव सासेबो सेंग्रा सिख्लानो साख्रि होनो हायाखै आरो बिथांमोना डेभेलपमेन्टनि नामाव जेबो खामानि मावनो हायाखै, लामा दालां बानायनो हायाखै आरो बिथांमोनहा जेरैबादि बिटिआर एकर्डनि गेजेरजों गोबां जागोन होनदोंमोन, नाथाय अमित शाहनि जि सेक्रेटारिया बुंबाय, हम मिनिस्टार अमित शाहनि सेक्रेटारिया जि बुंबाय जे बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया मावफुंला। दा ओंखायनो इउ.पि.पि.एलआव एजेन्डा गैया, जोंनि बि.पि.एफआव एजेन्डा दङ। फोरोंगुरु सार बिथांमोननि भेन्सार स्कुलखौ साख्रि खालामनाय, सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो साख्रि होनाय आरो हा पाट्टा होनाय आरो बि.टि.सि.नि कन्ट्रेक्टरफोरनो खामानि होनाय। बिनि थाखाय बि.टि.सि.खौ बासायनो नांगौ आरो बि.टि.सि.नि मोनफ्रोमबो जेंनाखौ सुफुंनांगौनि थाखाय जोंनो बि.पि.एफआव भट होनो नांगौ आरो सासे गोरों गोरा मानाव गेदेर खाम्फा बरगयारी आरो दरं उदालगुरिनि दुर्गा दास बर' बिथांमोना सानैबो लेंगुवेजावबो प्रब्लेम गैया, आखा फाखा बिथांमोना गोरों गोराखा। ओंखायनो जोंनि दोलोआव भट होनो नांगौ। बेनि थाखायनो जोङो साफ्रोमबो बि.टि.सि.नि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। दानिया नैथि रादाबाव दङ एम.पि. इलेक्सननि भट सोनायनि समा माखासे सानल'सै। बे समावनो बिटिआरनि CM प्रमद बर'आ बि.पि.एफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिनि हेंथायै माखासे गोख्रों बाथ्राफोर बुंनायखौ जों नुबाय थादों। थिग बेबायदिनो इलेक्सन फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बि.पि.एफनि हेंथायै प्रमद बर'आ बुङोदि लकसभा बिसायख'थिनि उनावनो बि.पि.एफआ जोबलांसिगोन। हाग्रामा महिलारिया जानला मोनला खोथा बुंनानै बर' हारिखौ खहा खालामदों आरो गुबुन हारिखौबो थगायो। इयुननि इलेक्सनफ्राव नांगलनि सावगारियाव भट होनो रावबो मानसि मोननाय नंला। आं आसा खालामगोन हाग्रामा महिलारिया बेबायदिनो उल्थां फाल्थां खोथा बुंनानै जोंनि हारिखौबो खहा खालामो आरो मालाय हारिखौबो थगायो। ना हाग्रामा महिलारिया मायबा होनो हायो ना दाननो हायो, बेखौ भारत सरकारासो खालामगोन। आं आसा खालामगोन
हाग्रामा महिलारिया बेबायदिनो उल्थां फाल्थां खोथा बुंनानै जोंनि हारिखौबो खहा खालामो आरो मालाय हारिखौबो थगायो। बिथाङा फोरमायदो नरेन्द्र मदि अमित शाह बिथांमोन फैबाबो जेबो बिपिएफखौ जेबो खालामनो हाया। बेखौ नरेन्द्र मदि अमित शाहनि गोनांथि गैया। बिपिएफआ ओरैनो गैया। नेक्स्ट इलेक्सनाव बिपिएफनि आंगोलनि सावगारि लानानै इलेक्सन गेलेनो रावबो मानसि नागिरना मोननाय